खुलुमबाय बयनिसिमबो। आंनि गोसो गोरबोजों अन्नाय आरो सिबिनायखौ हरनानै आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय। गोजोन्थों। लोगोफोर, आं दिनै बेसेबांबा गोबावनि जानानै थांनाय लांदां गाननि बान्दा बान्दि खननाय बे गानखौनो गोसोखांबाय थायो। बेखौनो आङो दिनै खननो गोसो जादों। नोंथांमोनहा खोनासंलांदो। आं नोंथांमोनखौ खोनासंलांगोन होननानै आसा खालामबाय। जाहाथे नोंथांमोनहा मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट होदो। हायोबा गोदानै फैनायफ्राबो आंखौ आंनि चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै होलांदो सनाफोर। दे, गानखौ सुरु खालामनोसै। आगै मैलारि जिउ आंनि, आगै मैलारिनि दैहुआव दै खावनायखौलाय दाउ बिरनाय बायदि आय' नुलायलांबाय। आगै मैलारि जिउ आंनि, आगै मैलारिनि दैहुआव दै खावनायखौलाय दाउ बिरनाय बायदि आय' नुलायलांबाय। सोर सोर जाखो नों आदा, सोर जोहोलाव एफा मिलौहाब गोदै गारांजों गान खननायालाय? खनबाव, खनबाव आदा। आगै मैलारि जिउ आंनि, आगै मैलारिनि दैहुआव दै खावनायखौलाय दाउ बिरनाय बायदि आय' नुलायलांबाय। आगै मैलारि जिउ आंनि, आगै मैलारिनि दैहुआव दै खावनायखौलाय दाउ बिरनाय बायदि आय' नुलायलांबाय। सोर सोर जाखो नों जोहोलाव एफा गोदै मिलौहाबलायनाय गान खननायालाय? फै आदा, आंजों दसे नुजाफै। सोर जाखो? फैदो नों आदा, आंनि खाथियाव दसे नुजाफैदो। दानिया बान्दाया दंफां दालायनिफ्राय द्रुम बाज्रुम देरबाय। बिनि दैहुआव दै लानानै थाबाय थानायाव दाना हिनजावा बान्दिया नुनानै, आयु, माथो नोंसोलाय फाग्लाया होननानै दोर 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 खालांबाय। हौवायाबो बिनि खिबु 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 खालामखाबाय। गैला, खत्तम। थिग बिदिनो बान्दिया दैहुआव दै लानानै गाथोनाव दै लांफैदोंमोन। बेखौ सानफ्रामबो दै लांफैनाय होननानै मोनथिखागौ दा बान्दाया। दाना उमुख टाइमाव बियो दै लांफैखागोन होननानै बे सिगाङावनो गाथोनाव दंफां दंमोन, बे दंफाङाव बियो गाखोनानै थायो। बिनिफ्राय बियो बे फैनायखौ नेबाय थायो। बिनिफ्राय बिनि जेला दैहुआव दै खावो, अब्ला बे गानखौ बान्दाया खनो। बिदिनो खननानै बिसोरो गावसिनि गोजोननाय गानजों मिलौहाबदोलाय खननानै बिसोरो खारलांबाय। नाथाय बान्दानि नामा मा नाममोन आं मिथिया। सोरबा जुदि मोनथिगौबा कमेन्टआव खिन्थाहरदो सनाफोर। आङो बान्दानि नामखौ बावबाय। नोंसोर जुदि सोरबा मोनथियोबा कमेन्टआव लिरनानै हरदो। नाथाय बान्दिनि नामा मैलारिमोन। बेनोसै। गोजोन्थों सनाफोर। मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट हरदो। जुदि गाज्रि मोनदोंबाथ' नोंसिनि खोथासै। आंनि गाराङा सुइटबो नंखाया, माने गोदै गारांनि नङा, खहथाखा। आंना रायलायनायानो खहथा जाखायो। लोगोफोर, बेखौनो होननानै आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों, बाय बाय।